सुन्थुलु मा लोगोथार आंनि जुदि बिखौ बिनि मालिकआ लांफैयो मा जागोन दिनै आं हरा माथो आङो नोङो आंनिसो लोगो ना नों आंनिसो लोगो जाबाय आइ जादु ओंखाम जानो फैदो आरो थांगासिनो सुन्थुलुनो आदार होदोंना होआखै होगोन र' आइ होथ'वाखै ओंखाम जाखांनानै होनोसै हो उखैबाय बियो नों थाथ' दे आं ओंखाम जाना फैनि ओंखाम जाखांनायनि उनाव नोंजों आरो रायज्लायनो फैबावगोन आं ओइ जमुना औ मादै नोंसा आफाया माथो खैना नागिरगासिनो नों मिथियाखै नामा मा होनदों नोङो मादै आफाया खैना नागिरगासिनो औहाय औ आंबो मिथियाखैमोन दिनैसो मिथिदों दिनैसो खोनाथारदों बेखौ माथो 10 दिनसोआनो जाबायनो खैना नागिरबाय थानाया बे आफाया मा लाजिया नामायो माखौ मा खैना नागिरगासिनो बेलाय बोराय बांग्रांग्रांनो बेहा हाबा खालामनो बैसो दंबावो नामा बोरायानो जाबाय आंनो हाबा जानो जाबाय आं हाबा जाबाथाय बिबौआनो जागौमोन लाजिया नामा बियो औहाय बेखौ आंबो बेखौनो सानगासिनो 50 बोसोरनिनो बारबाय माखौ बेनो खैना नांबावगो आरो लाजिया होमबा फिसाजानो एसेबां गिदिर जालायबाय आंनो बिमा गदाय नाङामोनलै मादै आं बिमा गदायफोरखौ मोजां मोनालै आइ गोदान लाबोबाथाय आफाया आंखौ बांद्रायसो सैया जाबावगोन आरो बेखौनोथ' आंबो सिन्थादों र' आफाया माथा गरम जाबाय नामायो फाग्ला जाबाय नामायो बे बोराय बैसोआव मा मोनदों बेयो लासिं सिंनो आंसो लाजिनाय मोनबाय आइ थैनाया मास मोननैयानो जायाखै 1.5 मासल'सो जाबाय बेयावनो बेनो आरो गोदान नांबावगौ जालायबाय आंलाय माथो फारसेनिफ्राय खामानि मावोआनो ओंखाम ओंख्रिबो संना होयो नों हाबा जाखांनायनि उनाव सोर संना होगोन होननानै लाबोनो नागिरदों खोना आंलाय दानो हाबा जायाना आं 10 बोसोरसोनि उनावसो हाबा जागोन जाबाबो जेब्ला आं 30 बोसोर जागोन अब्लासो हाबा जागोन आं दाथ' हाबा जायाना बोराय मांग्रांग्रांनो मा खैना नागिरथिंदो बियो आं लाजिनाय मोनबायलै मादै खोनानानै आरो मोनथिगौ ना मादै आइ गदाय लाबोबाथाय आंखौ आफाया बांद्रायसो सैनाय नङा आइ थैनायनिफ्राय आफाया आंजों मोजाङैनो रायज्लायला खालि रायोल' आरोथ' आइ गोदान लाबोबाथाय आंखौ बांद्रायसो सैनाय नंबावा मादै आफाखौ बादा होना आफाखौ बुजायना एसे आं बुंबालाय अबाव मानिनोलै जमुना मानिनाय नङा बे आंबो बुङो र' आफाखौ आङो आइ गदाय लाबोनो होआथ' सोर बुंनाय मादै नङा खोना आफाया अबाव खैना नागिरबावनो नोङो नंखायखौसो खोनादों खोना साथाम मानसिया बुंबाय आंनि सिगाङाव मोनथिगौ ना बयबो मोनथिजोब्बाय जोंल'सो मोनथियाखैमोन दे आंबो थांसै आरो बेखौनो खिन्थानो फैदोंमोन आं दे ओमफ्राय ओंखामफोरखौलाय संना दोनदोंना दोनाखैबालाय दोनदो थाबैनो दा आरो बेफोरखौनो रायगोन ओंखाम ओंख्रि गासैखौबो संखांबाय आं मादै संखांनासो जिरायना थाथ'दोंमोन दे होमबालाय ओमफ्राय मादै नोंसानि नानिया फैबायना फैयाखैहाय बेबो माबा थाबावोनो अ दे फ्राय उन्दुलांनो हादोंना नोङो जमुना उन्दुलांनो नागिरालै मादै आंनियानो खाफालानो गाज्रिलै गासैबो बिबारि आब'मोननि थाखायनो जाजोबदों दे माथो बुंबावनो आरो थाथ' थांसै दे आइ थैनाया मास मोननैयानो जायाखै हिनजाव नांगौआनो जालायबाय आफानो बा सल' खनलायदों नुदों इसेबां खुसि आइ जमुना ओंखाम ओंख्रि मोनबायना ओंखाम जानोसैमोनलै मोनबाय आं दा सोंनोबो बोरैबा मोनो माथो बोरै सोंनो लाजिनायबो मोनो जमुना बेंगि जाबाय नामा ओंखाम मोनबायना मोनाखै माबा मोनबाय माबा खुरना दोननो थाङाफा थांजाहै बेंगि दिनै बुंनो हायाबाबो गाबोन समफोरबाबो बुंथारगोन आं बिमा गदाय नाङा आंनो बे बोरायालाय अबाव थांखोलाय ओंखाम जानो होननानै नेबाय दङमोन आङो जेबोबो गैया खांख्राइ मासे मोनदोंमोन बेखौनो सामब्राम गुफुर होनानै बाथोन देना दोनदों आं आबै ए आबौ अनजालुसो माथो औ आबै आं लाइमोनखौ लायनो थांदोंमोन नाथाय लाइमोना फैलानो ए फैमारलानो आंलाय बुंखादोआनोमोन माथो फैनाय नंला होननानै औलै आबै दे आबौ आं बुंनायखौनो लाबोदो आरो आं नायनायखौनो बेसांथ' बेफोरबायदि थाबाय थानो औ आबै आं नों बुंनायखौनो लाबोमानोसै दे जागोन दे आबौ होमबालाय थुदो गाबोननो नायनो थांसै अ गाबोन दे जागोन दे होमबा गोजान खिन्थु एसे आबौ अ
औ आबौ मोजांथारलै आबौ मोजांथार थान्दाथार बेथो गथ'आ खामानिफोरबो मावसोयो नाथाय आबौ हाबा जाखांनायसो आरोना फिसाइ थैनाय थेवब्लाबो जेबो टेनसन गैया दे आबौ गथ' गथाय गैयाना दे जोंलाय आरो अबाव सिख्ला मानसि मोनबावनो हाबा जाखोन्दाबाबो लाबोगोन दे गथ' गथाय गैमाराबा ओहो गैया आबौ अ दे जागोन दे होमबालाय गाबोन सानैबो थांसै ना आबै जागोन दे बोराय माबा खिन्थु बोराय आंनि आखायाव फैसा गैयालै भाराखौ नोंसो होनांगोन भारायानो थांलाय फैलाय जोंफोरनिया सानैजों 200 थांखागोन थांनायाव 50 थाखा फैनायाव 50 थाखा दे जेबो नङा दे आबै नोंबोलाय आरो अबाव फैसा मोननो औलै आबौ होमबा आङो दिनै फन खालामनो होनोसै बिहामजोमोनखौ दे जागोन दे आबै दे जोबोर खुसि मोनबाय आङो आबै दे होमबा थाथ' गाबोन माबासोआव थांगोन दे 10थासोआव ना सिनाय हामागोनबा नोङो न'खौ आयु बेथो मानो सिनाय हाया जानो आंनि आइ आफामोन गामि खाथिनिनो अ नंगौ नामा दे जागोन दे आबौआलाय अबावथो थांदों गैया बे बोराया अबाव थांखोथाय ओंखाम खुरना दोनदोंमोन आङो ए मा ओंख्रि आबै गैया बेथो आबौ खांख्राइ मासे मोनदोंमोन बेखौनो बाथोन देना दोनदों आं बेफोरजोंनो जासाबथोंसै ए मालाया बिहामजो मोना बेदरफोर संदों खोना बेदर मोदोमनाय मोनदों माथो जोंफोरनोलाय आरो अबाव होनो अ होआनो गैया होआ बेथो बोराय बुरै सानैनो दरनै होबानोथ' जायो गावसोरल' जाना दोनो अ बिदिसो नामा औलै आबौ फिसा हौवा खांनानैलाय मा लाब जादोंसै जोंफोरनिया जेबोआनो लाब जायाखै औ बिदिनो जायोलै सोरबा सोरबि आबै औहाय दे होमबा आबै थांथ'नोसै गाबोन दे आबौ जागोन दे थांगोन मोजाङानो जासिगोन दे मैनाथि आबैया हौवा मोनसिगोन आरो आबौ अनजालुआबो हिनजाव मोनसिगोन जमुनाखौसो गोसोखांनानै बोरैबा मोनबाय दङलै आङो खेबसे फन खालामनायानो मोजां जागोन खोनालै नाथाय रिसिभबा खालामगोन ना खालामा बिमाखौबो जोंनि थाखायसो थैनाय रखम मोनबाय बियो बेनिखायनो बेसेबा रागा जोंना दङ बियो जोंफोरखौसो दाय हमनो मोनबाय बिबो सम समबा रागाबो जोंलायलाङो सम समबा आरो बोरैबाबो मोनो दे जियानो जाया मानो आं दिनै खेबसे खबर लानोसै खोनालै गोसोखांबाय थायोलै आङो ओंखामफोरखौबा जायोना जाया मोजाङै र' दिनै खेबसे खबर लाथारनोसै आं माथो दाननासो होदों खेबसे खालामबावनि र' आरो दानना होबावदों मा जाबावनो बिमाया थैबाय दा जोंहासो दाय नांना थाबाय जोंनियालाय मा दाय देनाय जोंफोर माबा बिमाखौ निमाहा बिफैनो होदोंमोन नामा जमुना आगैयाबो दे आरो दे माथो खालामबावनो आरो जोंफोरखौसो गाज्रि मोनदों बालाय आबैया हाजिरा खालामनोसो थांदों र' ओंखामबा होगोन ना होआ सोंनायबो जायासै आङो ओरैनोथ' हाजिरा मावनो थांबाथाय ओंखाम होयो र' होयि नङा गथ'आ खर'बो सानाय मोनदोंनो थेवब्लाबो हाजिरा मावनो थांदों हाजिरा मावाबाबो जाया अबेनिफ्राय जानो आंबो हाजिरा मावनो हाला आजिखालि बेथो आइ मैनाथिनि थाखाय बेसेबा सिन्थालाय लाङोसोलै आङो सिख्ला बैसोआवनो हौवायाबो थैना होबाय मादि जागोन उनाव जुदि रावबो हाबा खालामाबा सोर खालामनो दा सोरबाफोर लांबाथाय बेसेबा मोजां मोनसिगौमोनहाय आङो सोरबा सोरबि हौवा गोनां गथ' गोनां हिनजावफोरानो सेंग्रा हौवा नायनानै फथायनानै खारसनहोयो जोंहानो आरो जाम्बि रावखौबो फथायना लानो रोङा बेथो सिन्थासैहाय आङो बेनि थाखायनो बेसेबा सिन्था ओंखाम खुहाबा आंहा मादि जागोन हेलौ मा खालामदों ए आब'सो माथो आबै मैनाथिया गैया नामा गैया आब' हाजिरा मावनो थांदों र' माबा बिनानाव गाबोनो जोंफोर नोंसानाव थांगासिनो सासे बर लांनो नागिरदों आङो आबै मैनाथिनि थाखाय आबै मैनाथिनि थाखाय बर लाबोनो नागिरदों नंमारगौना नंमाराहाय नंलाया थायो आरो आब' नोङो खिन्थादोंना खिन्थायाखै हौवा थैजानायसो होननानै खिन्थालाया थायो आरो
बिनियाबो हिनजाव खानायसो ए माबा लांमारगोननो हा औ लाबोगोन होनना बुंदों र' ओमफ्राय दा जोंफोरो गाबोन फुङावनो थांसै दे जागोन लाबो दे आबै मैनाथिनोबो खिन्थाबानो जाबाय फैबाथाय औ दे जागोन दे आब' ओमफ्राय नोंसोरलाय सोर फैगोन खैजोनसो फैगोन जोंफोरो सानैल' थांगोन दे ओमफ्राय खैथासोआव फैगोन 9टा 10टाफोराव थांनोसै दे होमबालाय आब' दे फैबानो जाबाय दे हे भगबान आंनि आबै मैनाथिखौ गाबोन फसायबा हामगौमोनहाय आं जोबोद खुसि मोनथारबायहाय खुसियावनो अबाव थागोन अबाव थायासो मोनलाय लांबाय खुसिसो मोनदों र' दाबा मालाय लाङोना लाङा फसायोना फसाया फसायबा हामगौमोन आंनि आबैयाबो एथ'ग्राब असाइस नङा दे फसायखागोन हे गौसाय आबैखौ जेन गाबोन फसायो दे नायनो फैबा